ना फिसा फिसाया बै ना गिदिर गिदिरजों थाफायोबा माने जाजाजोबो रायजोफोर नङा होमबा दा लासैनो जाजाजोबो दा दिनै एसे ख्लाब गाबोन एसे ख्लाब बिदिनो माफा माने नागिरै माने जालांजोबजामारो आरो बै फुख्रिफ्राव जुदि ना गिदिर दोनोब्ला बै ना गिदिर दोननाय जायगायाव माने बे ना फिसा फिसा फावनाफोरखौ दोनैबा माने अट'मेटिकेलि जाजोबमारो आरो बे सैथो रायजोफोर। नाथाय बे खोथाखौ आं बुङाखै रायजोफोर, बे खोथाखौ बुंदों माने बिटिआरनि CM प्रमद बन्दु बिथाङासो बुंदों बै समाव। दा आं बेखौनो गोसोआव फैनानै दिनै एसे सल' खिथानो नागिरदों रायजोफोर। दा बिथाङा बै समाव सोरखौ बुंदों? मानि बै समाव जोंनि BTCनि CM हाग्रामा महिलारि सारखौ बिथाङा बिराद गिदिर माने बायदिसिनाजों जरायलाबायनानै बिदि बुंलाबायनानै होबाय रायजोफोरनि सिगाङाव नङा होमबा लोगोफोर। ना फिसा फिसा ना गिदिर गिदिरफोरजों थाबा जाजाजोबो। माने दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि बिथाङा माने जोंनि ना फावनाफोरखौ ना गिदिरजों थाफानानै जाजाहोजोबनोसै होननानै बै समाव बिथाङा बिराद गिदिर डायलग होदों रायजोफोर, बिराद इन्टारेस्टिं। दा नै दिनै फैयै फैनानै दा बिथाङा मा खालामखो नङा होमबा, दिनैनि दिनाव उल्थाजोब रायजोफोर बिथांना। माने बै समाव माने रायजोफोरखौ आन्दायहोनाय माने गाव मा रोखोम माने मा होनो बिटिआरनि CM जानो मोनगोन माने बे खोथाखौ साननानै बिथाङा माने सान हर उन्दुनो ओंखारामोन पाब्लिकखौ मा रोखोम थगायगोन बेखौ बिराद कल्पना खालामनो हायोमोन रायजोफोर, माने खालामबाय थायोमोन आरो। दा दिनै मा नुखो रायजोफोर, दिनैथ' गासिबो उल्थाजोबसो नङा दे। बै समाव होनबाय बिथाङा माबा मोनसे आरो दा खामानिखौ मावबाय दिनै माबा मोनसे नङा होमबा। दिनै बिथाङा मा जाखो, हेमन्त बिश्व शर्मानि फुख्रियाव माने नैबे BTCनि फुख्रिनि ना फिसा फिसाखौ लांना गारहैजोब्बाय रायजोफोर। माने दा बै माने बे ना फावना फिसाफ्रा फाग्ला बे हेमन्त बिश्व शर्मानि फुख्रियाव थानानै जोरबावगोन, बे ना फिसा फिसाजों जाजाजोबगोन बेवले। एकदम सैथो खोथा, प्रमद बन्दु बिथाङाबो सैथोखौनो बुंदोंमोन। दा दिनै बिथाङा गासिबो उल्थाजोबसो दिनै खामानि मावनाय नङा होमबा रायजोफोर। दा दिनै मा नुखो रायजो राजाफ्रा, दा हाग्रामा महिलारि सारा जुदि बै सोरनिबा फुख्रियाव दोनोबा नाया जोबो, ओमफ्राय गावसिनि ना फिसा फिसा बै फुख्रिनि ना गिदिरजों थायोबा जोबा रायजोफोर। ओरैबायदि डेन्जार बे प्रमद बर'नि ना फावनाफ्रा जोबा, जिन्दिगियावबो जोबा। दा दिनैनि दिनाव बिथांमोना जे खामानिखौ मावो माने बुंनायजों मावनायजों गासिबो उल्थासो रायजोफोर। माने बिथांमोना मा होनो बुंनो थाङोबा बै हांसो जोलानाव माने हांसोजो माने बारखोलाबायनायसो, ओरैबायदि माने उल्थाजोबसो आरो। फाग्ला बे हांसो जोलानाव हांसोजोआ उल्था बारखोनानै बे बिदै दैलाबायो नामा। थिग बिदिनो दिनैनि दिनाव बिथांमोना रायजोफोर एकदम नाना बाना बुंलाबायो, माबा जावलिया फावलिया बुंलाजोबो, ओरैबायदि अबस्था। दा रायजोफोरखौ थगायबाय, खनसेनि खुनुरुखुम CM जाबाय, आरो बिनिफ्राय बिथांना भेलिडिटिया सारा जिबननि थाखाय माने बे UPPL होननाय बुस्थुखौनो बिथाङा बरनाम खालामबाय आरो। दा UPPL होननाय बुस्थुआ 2025नि उननिफ्राय खुनु रावबो फाग्लाया नाम लानाय नङा दे, बेखौ नायखा रायजोफोर। आरो दिनैनि दिनाव जाय बिथांमोनहा UPPLनि जानानै BPFखौ बिराद रागा जोङो नङा होमबा, बै बिथांमोना दिनैनि दिनाव मा जाहैगोन, माने फैगोन समफ्राव बिथांमोना दिनै BPFजों सिथाबनानै माने UPPLखौ ओरैबायदि रागा जोंगोन, दुखु मोनगोन, UPPLनि गेजेराव एक्सन लागोन बिथांमोना। माने जोंनि बे माने नांगालनि मानसिफ्रा माने एक्सन लानांनाय नङा, दिनै गावसोरनो फैनानै गावसोरनो फुरा एक्सनार जागोन आरो। बेखौ हले नायबाय था रायजोफोर। दा नै दिनैनि बे समावबो बिदिनो जादों। दिनै BPFखौ मोजां मोननानै गोबां माने मोजां दैदेनगिरिफ्रा दिनै फैबाय, रायजो राजा बुजिनो गोरोंफ्रा फैबाय नङा होमबा रायजोफोर। दा दिनै बै बिथांमोनानो फैनानै BPF हान्जाखौ देरहाहोनांगौ, नङाबा रायजो राजा गासिबो जोंनि रायजोआनो सेस जानोसै होननानै दा बिथांमोनानो बिराद मोजां खामानि मावगासिनो दं रायजोफोर। दा नोंथांमोनाबो खेल लाल', दा फैगोन समफ्रावबो माने बे रोखोम जानो थांगासिनो दं, ओरैबायदि अबस्था रायजोफोर। दा बिसिना माने
बेलथायले दाउ उल्थायले खासि होननायसो माने जेबो बेसेन गैया बिसोरनि खोथाफ्रा माने खालि गिदिर गिदिर थगायनायल' रायजोफोर बेखौ नोंथांमोना बयबो सिन्था खालामनाया मोजां नैबे दानि दिनाव। दा लोगोफोर सामफ्रामबो बेसे बुंबावनो नङा होमबा। दा जिखुनु दिनैनि दिनाव आं फैब्लाथाय माखासे मानसिया बिराद परेसान जायो लोगोफोर रागा जोङो बे खिजानाय इउटुबारा मा भिडिअ लाबोलायखोब्रा माने जोंखौ बखिलायबायदां साननानै बिथांमोना आंनि भिडिअखौ बिराद माने नायनो जमबाय थाखायो आरो माने आं सानोमोन माने खुनु इउ पि पि एलनि मानसि आंनि भिडिअखौ नाया सानोमोन लोगोफोर आङो। दा दिनैनि दिनाव आंनि भिडिअखौ रासिन मानसियानो जाहैबाय माने इउ पि पि एलनि बिथांमोन माने माखासे बै माने दिफेन बर'नि बिथांमोन बिथांमोना माने बिराद भिडिअखौ फल' खालामो माने गावसोरखौ बुंबानो बिथांमोना बिराद माने बायदिसिना गाज्रि रावजों कमेन्ट हरलाबायो आरो। दा बिथांमोनाबो सानसे बुजिगोन अब्लाबो आं गाज्रि मोना जेसेबांखि राया मानो जेब्लानाखि नैबे दानि बिथांमोना आंखौ गाज्रि मोनग्रा बिथांमोना माने मालाबा समाव हारिनि बै थैया जुदि सोलायोब्ला माने बिथांमोना साननो रोंगोन आरो बै इउटुबार बिथांखौ आगोल रायनाया माने बिराद जारला जाबायलै माने अननाय जादों जोंना होननानै साननाय फैगोन जुदि हारिनि साननाय बा हारिनि मेन्टेलिटि गोनां मानसिफोरबा बा बर' जाथिनि थै दंब्ला आरो। दा गैयाब्लाथ' गैया बिथांमोना बेनोसै आरो लायोबाबो बिथांमोना बिदिखौनो लुबैयो गरसे गरनै मोनबाथाय राजा जाग्लुं लोंग्लुंसो सानैजोंनो ओरैबायदि रायजोफोर। दिनैनि दिनाव बिथांमोना बिराद थगायो रायजोफोर बै प्रमद बन्दु बिथाङा माने थगायनायजोंनो दिनै माने बर' रायजो राजाफोरखौ माने बेसेबांबा गोथौ हाखराव माने खोख्लैनो नागिरगासिनो दं माने अलरेडि गोग्लैबायानो माने दिनैनि दिनाव बेखौ बोखांनो रावबो गैला होननानै साननानै लाजायो। जों नों आं रायजो राजा बयबो माने बोखाङाबा खिन्थु जोंनि बर' रायजो राजाफ्रा माने बर'नि हालोदा माने आरो सिखारफिननो हानाय नंला रायजोफोर बेखौ हले गोसोआव लाखा। दिनै बिथांमोना बै समाव बिराद गिदिर गिदिर भाषण होदोंमोन प्रमद बर' बिथांनि भिडिअफोरखौ नोंथांमोना इउटुबफ्राव माने थांनानै नायबा नुयो लोगोफोर। जेब्लानाखि बै समाव बिटिआर एग्रिमेन्टखौ बिथाङा लाबोदोंमोन बे समाव बिथाङा बुंदोंमोन बे एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो माने जेलाव थानाय एनडिएफबि बिदा फंबायफ्रा माने उदां अख्राङाव फैनो हाजोब्बाय नङा होमबा। माने दाउफोरबायदि बिरनो हाजोब्बाय माने जेराव मेराव बेयाव थांनानै आदार जाहैनो हाबाय होननानै बिराद गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन रायजोफोर। आरो बै माखासे म्यानमाराव जेल जानाय दंमोन बिथांमोनाबो दिनै बे सुक्तिनि गेजेरजों गासिबो उदां अख्राङाव फैनो हाजोब्बाय होनदोंमोन। दिनै बोरोलै प्रमद बन्दु दिनै माथो एग्रिमेन्ट जानायनि उनावनो हनै जोंनि रन्जन दैमारि सार बिथांमोनहा दिनै जेलखानायावसो थ्रोब थाहैफिनबाय आरो दिनै बिदा फंबाय एनडिएफबिफ्रा दिनै मानो गासिबो जेलखानायावसो एन्जरफोर बायदि थुम थुम दङ नङा होमबा। आरो बै म्यानमारनिखौथ' बाद होदो आरो गोबां बाहेरा देशाव जेल जानाय दं बेफोरखौथ' बाद होदो नङा होमबा। दिनै नोंथाङा सामसे थगायबावनोब्रा प्रमद बन्दु थगायै जोबथाबाय नोंथांना। आरो नैबे फैगोन जेनोखि सम बे समफ्राव नोंथाङा मा रोखोम थगायगोन माने जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेखौबो मोजाङै मोनथिहरखाबाय। नंखायनो लाब गैया दिनैनि दिनाव नोंथाङा जेसेबांखि थगाया मानो माने बर' रायजो राजाफ्रा नोंथांनि गुबै आखुखौ रावबो फाग्ला मोनसि गैला। दा जायनाखि नोंथांजों थादों बिसोरबो दिनैनि दिनाव माने खालि माने उदैयाल' बुंथारथोंसैलै खुनुरुखुम एसे एनै लाइबाल' जाथारथोंसै जाथिया मा जालाङो मा जालाङा गना गैला होननायावसो बै माखासे मानसिफ्रा दिनैनि दिनाव थानानै दङ। खिन्थु बिथांमोनावबो जाथिनि फारसे मेन्टेलिटि दं नाथाय मा होनगोन दिनैनि दिनाव बिथांमोना गाव गावनि लाइफखौ दानो थाखायल' बैयाव दं रायजोफोर बे हले सिदा खोथा दिनैनि दिनाव। आरो दिनैनि दिनाव आं बेखौनो बुंगोन जेसेबां दिनसिम नैबे प्रमद बर'नि माने थगायसुला प्रमद बर'नि सरकारा माने जोंनि बे बिटिसिआव थागोन खुनु एनडिएफबि बिदा फंबायफ्रा रावबो जेलनिफ्राय उदां जाया आरो बिथांमोना उदांबो खालामनो हाया बेखौ हले
नोंथांमोना नङा सानदोंबा फैगोन समफ्राव देरहा होबाव सोरबा एनडिएफबिया गयो नामा आरो बिथांमोना दिनै एनडिएफबिखौ गनायनि खुनु एग्रिमेन्टबो लाबोआखै आरो बिथांमोना बख'नायनि गोसोआव गैया माने गनायखौ बिथांमोना मोजां मोना आरो बिथांमोना रन्जन दैमारि बिथाङा जुदि गयोबा माने बिथांमोना साननाय दं माने गावसिनि जेनाखि सियार बै सियाराव सिख'नानै बिथाङासो खावब' जिरायगोन साननानै दिनैनि दिनाव बिथांखौ बख'वा रायजोफोर ओरैबायदि अबस्था जानानै दं। दा दिनैनि दिनाव बिथांमोना एमपि नांगौ होननानै बर' रायजो राजाफोरखौ बै दिपेन बर' बिथाङा खावलायबाय दिनै बिथांमोना एमपिखौ लाबोबाय देरहाहोहरबाय दिनै बिथांमोना जाथिनि फारसे बै गोजौआव मा बुङो इखो रायजोफोर जाथिनि फारसे एनडिएफबिनि फारसे दिनै बिथांमोना माबा मोनसे खोथा बुंनो हादों नामा हाया जिन्दिगियाव हाया बिथांमोना सोरबा एनडिएफबिनि फारसे बुंबानो गाबोन होरलां सिफायजागोन ओरैबायदि अबस्था दा बेफोरखौ सिन्था खालामनानै दिनै बिथांमोना कुनु जाथिनि फारसे मावनो सानबाबो मावनो हाया सोरबा एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ बख'नो सानबाबो बख'नो हाया माने ओरैबायदि अबस्थायाव दं आरो दा बिथांमोना दिनैहाय माने एकमाथ्र गावसिनि माने बे देहा मोदोमखौ लानानै माने रल देखायगासिनो दं आरो मा बै फुथुलाफोरबायदि हेमन्त बिश्व शर्माया ओइ सिखार होनबा सिखारनांगौ ओइ गसं होनबा गसंनांगौ ओइ जा होनबा जानांगौ ओइ बैयाव थां होनबा थांनांगौ माने ओरैबायदि माने फुथुला बायदि गेलेहोगासिनो दं आरो मा बै हेमन्त बिश्व शर्माया दा बिथांमोना दिनै अब्लाबो बिथांमोना फुथुला बायदिखौनो मोसाबाय थागोन होमब्लाबो खुनु जाथिनि फारसे दिनै बुंनाय नङा खुनु एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ बख'नायनि खुनु खोथा बुंनाय नङा दिनैनि दिनाव नायलांबाय था रायजोफोर मानो होनना बुङोब्ला बिथांमोना बिथांमोननि फारसे बुंबानो बैजों दाय दं जिहेथु बैयो जाथिखौ मोजां मोना नालाय जोंनि बर' जाथिनि जोबस्रांनायखौसो बिथाङा लुबैयो नालाय दा ओरैबायदि अबस्था रायजोफोर दा लोगोफोर आं दिनै नोंथांमोनाव फंसे खोथासो माने कुइसन खालामनो लुबैदों आरो जाहाथे बे कुइसनखौ नोंथांमोना माने रिप्लाइ खालामो एन्सारखौ माने बेनो जाहैबाय नैबे जोंनि सिमां बायदि जेनाखि बिटिसि माने रोहो रोहो माब्लाबानो माने मोनथिस्लाबै माने डेभेलप जाबोनाय नङा होमबा बे बिटिसिखौ जोंनि बर' हारिनि अनगायै दिनैहाय माने साफ्रोमबो माने गुबुन हारिनि मानसिफ्रानो माने बिटिसिखौ जोबस्रांनायखौसो लुबैयो नङा होमबा रायजोफोर लुबैना लुबैया जोंनि बर' जाथिफ्राल'सो बर' हारिफ्राल'सो नैबे बिटिसिखौ अराय सम थांनानै थाजानायखौ लुबैयो रोहो रोहो डेभेलप जानायखौ लुबैयो जिहेथु बे बिटिसिनि थाखायनो गोबां माने जोंनि बर' लाइमोनफ्रा जिउ गारदों सोरबाबा दासिमबो जेलाव जोबजानानै दं दा अनेक नाना बाना घटना जानाय आरो नैबे जोंनि बिटिसि मोनथायखौ लानानै माने माखासे खिनियाव माने नांबोनायनि माने जाहोनाव आरो नङा होमबा दा बेखौ जोबस्रांनायखौ गुबुनफ्रा माने मोजां मोनो आरो मा जाहाथे बे बिटिसिया बे बर'फोरनि बिटिसिया डेभेलप दाजाथों होननानै माने कयेकजनाल'सो माने मोजां मोनो नङा होमबा दा दिनै आं बेखौनो बुंगोन दाख्लि थांनाय इलेक्सन जेनाखि एमपि इलेक्सन नङा होमबा बे एमपि इलेक्सनाव देरहानायखौ लानानै बिथांमोनहा दिनै बिराद दुगा आरो नङा होमबा खिन्थु दिनै देरहादोंब्लाबो दिनै बिथांमोनहा मा मावगोन जाथिनि थाखाय जिन्दिगियावबो मावा आरो माबा मोनसे बिखा फोरदाननानै बर' जाथिनि प्रब्लेमनि थाखाय बै जायगायाव बुंहैनो हानाय रावबो माने बेयाव एमपि उजियाखै नङा होमबा दा साननानै नायोब्ला आरो बिथांमोना बुंनोबो हानाय नङा नायलांबाय था दा दिनै बेखौ लानानै बिथांमोना दिनैनि दिनाव बिराद गोरा जायो बिराद दुगा जायो जों इउपिपिएलआ माने अराय सम देरहाबाय थासिगोन माने बिपिएफआथ' हाखाला होनलायनानै बिराद डायलग मारियो आरो खिन्थु दाख्लि थांनाय इलेक्सनाव नोंथांमोननो जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबाङानो इलेक्सन होआखै जोंनि बर' रायजो राजाफोरनि भटजों नोंथांमोना देरहायाखै दुगा जानानै लाब गैया जोंनि बिटिसिखौ जाय बिथांमोना जोबस्रांनायखौ लुबैयो बै हारिफ्रासो बिटिसिया जोबलांथों होननानै माने नोंथांमोननो भट होनानै देरहाहोदों माने बिटिसि थैजानो लुबैग्रा बिथांमोनासो नोंथांमोननो भटखौ होनानै देरहाहोदों मानोना नोंथांमोनखौ मोनथिखागौ माने बे इउपिपिएलआ सरकारा थाबाय थायोब्ला माने नैबे बिटिसिया लासैनो जोबलांगोन होननानै मोनथिखागौ बै गुबुन हारिनि मानसिफ्रा बेखायनो दिनैनि दिनाव नोंथांमोननो
माने गुबुन हारिनि मानसिफ्रासो भट होनानै देरहासार खालामदों आरो मा। दा बे जाहैबाय गुबै सल' नोंथांमोननि। आरो नैबे फैगोन समफोराव नोंथांमोना दानि नैबे देरहानाय समफोरखौ लानानै दुगा जानानै लाब गैया, नोंथांमोना जोबस्रांनोसो थांगासिनो दं। दा नोंथांमोना थगायै थगाय दिनै जोबथा थगायबाय, फैगोन समफोराव माखौ थगायगोन बेखौसो बर' रायजो राजाफ्रा नेगासिनो दं, नङा होमबा लोगोफोर। दा दिनैनि दिनाव बिथांमोना एनडिएफबिनि बा एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ लानानै पलिटिक्स खालामनो खुनु माबायानो गैखाला आरो बेयाव माने जोबथाहैखाबाय। जिहेतु 4 बोसोराव दिनै बिथांमोना एनडिएफबि बिदा फंबायफोरनि फारसे दिनै बख'नायनि मोनसेबो खोथा लाबोनो हाखायाखै। दा नेक्स्टआव जों एनडिएफबिखौ बख'सिगोन देरहाब्ला होनबालाय मा जाबावनो, लाब गैला। जिहेतु बिसिना भेलिडिटियानो जोबखाबाय, नङा होमबा रायजोफोर। दा ओरैबायदि दा बिदिनो प्रमद बर' बिथाङा माने थगायनायजोंनो सेस आरो दिनैनि दिनाव बर' रायजो राजाफोरखौबो सेस खालामबाय, माने गावबो सेस जाबाय होननानै साननानै लानांसिगोन आरो दिनैनि दिनाव। दा दिनैनि दिनाव बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बिराद गिदिर हिस्टरि जानानै थासिगोन आरो बेयो। माने जाय बिथाङा माने ओरैबायदि थगायसुला होननानै माने बर'नि जारिमिनाव लिरजासिगोन आरो बेनो जाहैबाय प्रमद कुन्दु बिथां। दा बिनि देरसिन जोंनि गेजेराव रावबो थगायसुला उजियाखै रायजोफोर। दा बेफोरखौ बुंबा गोबां बर' रायजो राजाफ्रा रागा जोङो, नङा होमबा। आरो बै आबसुनि माखासे सेलादार बेलादारफ्राबो दिफेन बर'नि फारसे बुंबा बिराद रागा जोङो। माने बिखाफ्राव बिथांमोना गावब्लेलाजोबो, अर खामनाय बायदि खामब्लाबलाजोबो। खिन्थु दिफेन बर'आदि सोर, जाथिखौ फोजोबस्रांनायावदि दिफेन बर'आ मा रल लागासिनो दं दिनैसिमबो बिथांमोना बुजियाखै। जेब्लानाखि बुजिगोन अब्लासो बै एबसुनि बिथांमोनहा रागा जोंगोन। रायजोफोर बेखौ हले गोसोआव लाखा, सिदा बाथ्रा।